खुलुमबाय लोगोफोर इडुकेसन आसाम नङा इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। स' लोगोफोर नोंथांमोननि सायाव दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलाङो जेन। बेयाव दं माखासे मोस्ट इम्परटेन्ट कुइसन एन्सार आरो मोस्ट रिपिटेड कमन एन्सार कुइसनफोरखौ लानानैसो दिनैनि बे भिडिअखौबो लाबोबाय लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ बिदिब्ला फैदो स्टार्ट खालामसै। दानिया फार्स्ट कुइसनाव दङ दिनैनिया। फार्स्ट कुइसनाव दङ कुइसन नम्बर 1 When was the Treaty of Yandabu signed? यान्दाबु गोरोबथाया माब्ला जादोंमोन एबा बेसेबां मायथाइयाव जादोंमोन? अप्शन ए आव दं 1824, अप्शन बी 1825, अप्शन सी 1826, अप्शन डी 1827। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन सी 1826। नेक्स्ट कुइसन नम्बर 2 नामकसा वाज रिटेन बाय नामकसाखौ सोर लिरदोंमोन? अप्शन ए आव दं माधवदेव, अप्शन बी माधव कांडली, अप्शन सी राम सरस्वती, अप्शन डी शंकरदेव। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन ए माधवदेव। नेक्स्ट कुइसन नम्बर 3 The second battle of Panipat was fought in the year। पानिपतनि नैथि दावहाया बेसेबां मायथाइयाव जादोंमोन एबा माब्ला जादोंमोन? अप्शन ए आव दं 1557, अप्शन बी 1556, अप्शन सी 1857, अप्शन डी 1558। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन बी 1556। नेक्स्ट कुइसन नम्बर 4 Who is also known as दिहिङिया राजा सोरखौ दिहिङिया राजा होननानै मिथिनाय जायो? अप्शन ए आव दं सुकाफा, अप्शन बी सुबिनफा, अप्शन सी सुकाफा, अप्शन डी सुहुंमुं। दाना बिनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन डी सुहुंमुं। नेक्स्ट कुइसन नम्बर 5 नामेरि वाइल्डलाइफ सेंचुरी इज लकेटेड इन नामेरि वाइल्डलाइफ सेंचुरीआ गाहायनि बबे डिस्ट्रिक्टआव दं? अप्शन ए आव दं कार्बि आलं, अप्शन बी दरं, अप्शन सी सनितपुर, अप्शन डी दरं। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन सी सनितपुर। नेक्स्ट कुइसन नम्बर 6 Who discovered tea in Assam? आसामाव गिबियै साहाखौ सोर दिहुनग्रोजेनदोंमोन? अप्शन ए आव दं रबार्ट क्लार्क, अप्शन बी रबार्ट ब्रुस, अप्शन सी लुइयु, अप्शन डी इम्पेरर सुनजि। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन बी रबार्ट ब्रुस। नेक्स्ट कुइसन नम्बर 7 थमास काप इज एसोसिएटेड विथ थमास कापआ गाहायनि बबे गेलेनायजों सोमोन्दो दं? अप्शन ए भलिबल, अप्शन बी हकी, अप्शन सी बेडमिन्टन, अप्शन डी फुटबल। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन सी बेडमिन्टन। नेक्स्ट कुइसन नम्बर 8 Who construct the उमानन्द टेम्पल उमानन्द थानसालिखौ सोर गायसनदोंमोन एबा सोर लुदोंमोन? अप्शन ए आव दं गदाधर सिंह, अप्शन बी आव दं रुद्र सिंह, अप्शन सी पुरन्दर सिंह, अप्शन डी शिव सिंह। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन ए गदाधर सिंह। नेक्स्ट कुइसन नम्बर 9 द फाउन्डार अफ ब्रह्म समाज वाज ब्रह्म समाजखौ सोर गायसनदोंमोन? अप्शन ए आव दं दयानन्द सरस्वती, अप्शन बी रामकृष्ण, अप्शन सी राजा राम मोहन रय, अप्शन डी विवेकानन्द। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन सी राजा राम मोहन रय। नेक्स्ट कुइसन नम्बर 10 Which one is the first Assamese novel? गाहायनि बबे एसामिसनि गिबि नभेल? अप्शन ए आव दं मिरि जिउरि, अप्शन बी आव दं बन कुवरी, अप्शन सी बिजुली, अप्शन डी भानुमति। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन डी भानुमति। नेक्स्ट कुइसन नम्बर 11 Which Assamese writer is also known as बुकुल बरनर कवि गाहायनि सोर एसामिस लिरगिरिखौ बुकुल बरनर कवि होननानै मिथिनाय जायो? अप्शन ए आव दं आनन्द चन्द्र बरुवा, अप्शन बी आव दं रघुनाथ चौधुरी, अप्शन सी आव दं हेमचन्द्र बरुवा, अप्शन डी
लक्ष्मीनाथ बेसबरुवा। दाना बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन ए आनंद चंद्र बरुवा। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 12. What is the motto of the 2020 Summer Olympic? सामार अलिम्पिकनि 2020 नि गुबै मन्थ्रा मा? माने 2020 मायथाइ सामार अलिम्पिकनि गुबै मोन्थोरा मा होननानै बुंदों बेवहाय? ऑप्शन ए आव दं यूनाइटेड बाय इमोशन, ऑप्शन बी मूविंग फॉरवर्ड, ऑप्शन सी victims voice lead way, ऑप्शन डी सेव फूड टुडे फॉर a healthy tomorrow। दाना बेनि थार फिननाया जाबाय ऑप्शन ए यूनाइटेड बाय इमोशन। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 13. In which kg category of boxing अंकुशिता बर wins the gold medal in IVA World Youth Championship? अंकुशिता बर आइवा वर्ल्ड युथ चेम्पियनशिप बक्सिंआव बिथांजोआ गल्ड मेडेल देरहासार जानो हादोंमोन। बिथांजोआ बेसेबां केजिआव गेलेनानै बे गल्ड मेडेलखौ मोननो हादोंमोन? दाना ऑप्शन ए आव दं 63 केजि, ऑप्शन बी आव दं 64 केजि, ऑप्शन सी आव दं 65 केजि, ऑप्शन डी आव दं 66 केजि। दाना बेनि थार फिननाया जाबाय ऑप्शन बी 64 केजि। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 14. Who was the first Assamese translator of the Ramayana? रामायणखौ एसामिसनि सोर रनसायग्रोदोंमोन? माने रामायणखौ एसामिसाव गिबियै सोर रनसायग्रोदोंमोन होनदों एबा राव सोलायग्रोजेनदोंमोन? ऑप्शन ए आव दं माधवदेव, ऑप्शन बी आव दं अनंत कांडली, ऑप्शन सी आव दं राम सरस्वती, ऑप्शन डी आव दं माधव कांडली। दाना बेनि थार फिननाया जाबाय ऑप्शन डी माधव कांडली। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 15. हाइदां आर द ट्रेडिशनल फोल्क सं ऑफ व्हिच ट्राइब? हाइदांआ मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोखानाय मोनसे हारिनि सल' एबा हारियारि मेथाइ। दा गाहायनि बबे हारिजों बे मेथाइखौ फालियो? ऑप्शन ए आव दं राभा, ऑप्शन बी आव दं बड', ऑप्शन सी तिवा, ऑप्शन डी सोनाल कसारी। दाना बेनि थार फिननाया जाबाय ऑप्शन डी सोनाल कसारी। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 16. आलिया लिगां इज द फेस्टिवल ऑफ फॉलोइंग ट्राइब ऑफ आसाम? आलिया लिगांआ आसामनि मोनसे फोरबो। गाहायनि बबे हारिया बे फोरबोखौ फालिनाय जायो? ऑप्शन ए मिसिं, ऑप्शन बी राभा, ऑप्शन सी तिवा, ऑप्शन डी बड'। दाना बेनि थार फिननाया जाबाय ऑप्शन ए मिसिं। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 17. द टेराक'टा इंडस्ट्री इन आसाम हैज डेभेलप्ड इन? टेराक'टा इंडस्ट्रियाव आसामनि बबे डिस्ट्रिक्टआ जौगाथाय? ऑप्शन ए आव दं धुबुरी डिस्ट्रिक्ट, ऑप्शन बी धेमाजि डिस्ट्रिक्ट, ऑप्शन सी गवालपारा डिस्ट्रिक्ट, ऑप्शन डी तिनसुकिया डिस्ट्रिक्ट। दाना बेनि थार फिननाया जाबाय ऑप्शन ए धुबुरी डिस्ट्रिक्ट। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 18. When was Kaziranga National Park inscribed as a UNESCO World Heritage Site? काजिरङा नेशनेल पार्कखौ इउनेस्क'आ माब्ला वर्ल्ड हेरिटेज साइट महरै गनायथि होदोंमोन एबा गनायथि लादोंमोन? ऑप्शन ए आव दं 1980, ऑप्शन बी 1982, ऑप्शन सी 1983, ऑप्शन डी 1985। दाना बेनि थार फिननाया जाबाय ऑप्शन डी 1985। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 19. Which forest is single-handedly planted by जादव पायें? गाहायनि बबे फरेस्टआ जादव पायेंजों हारसिङै खालामजानाय? ऑप्शन ए आव दं बरनाडी फरेस्ट, ऑप्शन बी मलाई फरेस्ट, ऑप्शन सी बोराइल फरेस्ट, ऑप्शन डी दिहिं फरेस्ट। दाना बेनि थार फिननाया जाबाय ऑप्शन बी मलाई फरेस्ट। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 20. बेनो जाबाय दिनैनि लास्ट क्वेश्चन एबा जोबथि क्वेश्चन। दाना बेयाव दं द भुपेन हाजरिका सेतु धलाशदिया ब्रिज इज कन्स्ट्रक्ट अफार हुइच रिभार? द भुपेन हाजरिका सेतु धलाशदिया ब्रिजआ गाहायनि बबे दैमानि सायाव लुनाय जादों? ऑप्शन ए आव दं ब्रह्मपुत्र, ऑप्शन बी बराक, ऑप्शन सी दिहां, ऑप्शन डी लहित। दाना बेनि थार फिननाया जाबाय ऑप्शन डी लहित।
स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। लोगो मोनफिनबावगोन गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअआव। स' दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।